बर' हारिमुखौ जौगाहोनायाव मैखोम बाहागो लानानै खामानि मावबोनाय आरिमु जोहोलाव रुंसारि गपाल स्वर्गयारिनि सारादुखौ खुंफुंदों। उदालगुरि जिल्ला रौता बागाननि खाम, सिफुं, सेरजा, मेथाइ खननाय मोनफ्रोमबो आयदायाव आखा-फाखा गपाल स्वर्गयारिनि रुंसारि जानाया बर' रायजो राजाखौ दुखु होलांनायजों हारिनि खहा जानानै थालांबाय। बेनिनो दिनै बिथांखौ गोसोखांनानै सारादुजों लोगोसे रुंसारि गपाल स्वर्गयारिनि मुङाव सावराय जथुम हाबाफारि लानानै खुंफुंबाय। हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि इएम निलुत स्वर्गयारि आरो हारिमु आफादनि गोबां सोद्रोमाजों लोगोसे दाब दाब जायगा आरो ओनसोलनिफ्राय बाहागो लानानै मेहेरगोनाङै खुंफुंबाय। जोंहा फोरमायनो गोनांथ' गोबां दं, जेरैबायदि बिथाङा 19 डिसेम्बर 2023 रुंसारि जालांबाय हरखाब। बेनि सिगांबो जों बांद्राय बेमारनि सोमोन्दै मिथियामोन, नाथाय बिथाङा रुंसारि जालांबाय। जा हक बे बिथां रुंसारि जानायाव जोंहा ओरैबायदि मोनसे लस जादों जेन जोंनि मोनसे मोदोमनि माबा मोनसे अंगआनो जेन जोंहा गैया जालांबाय बेबायदि जादों। मानो होनब्ला गपाल स्वर्गयारि ओरैबायदि माल्टि टेलेन्टेड सासे आर्टिस्टमोन। जों जिखिनि मानसिफोरा सोमोन्दो दं गपालजों बा जिखिनि एरियानि मानसि बिथांमोना मिथिगौ गपाला मा मा मावो, माबोरै मावबोदोंमोन। आरो आंनि नोजोराव जेनेबा आं बाक्सानिफ्राय, बिथाङा उदालगुरि, आं बाक्सानिफ्राय आंनि नोजोरजों ओरैबायदि मोनसे मोजां हाबाफारियाव बेखौ लोब्बा जानाय नुदों। बेनो जाबाय बिथाङा सासे इनफर्मेल इनस्टिटिउसन बिथाङा सालायोमोन आरो जेनेबा जिखिनि फरायसाफोर फैयोमोन गावनाव सोलोंजानो गोनां बेखिनि फरायसाया बिनियाव फैनानै बर'नि जिखिनि ट्रेडिसनेल दामनाय देनाय बा रोजाबनाय बेबायदि सोलोंजाफैयोमोन। बे बिराद गिदिर मोनसे कन्ट्रिबिउसन हारिनि थाखाय, जेराव दिनैनि समाव जोंनि बर'नि ट्रेडिसनेल दामग्रा देग्राया खमायलांदों, रोजाबग्राया खमायलांदों। बे समाव बिथाङा प्रडाक्सन खालामदों साफा साफा आर्टिस्ट। जे बुस्थुखौ मोनसे फर्मेल इनस्टिटिउसनाबो प्रडाक्सन खालामनाया बेबायदि बेलायाव बिथाङा न'खरावनो गावनो हारसिंनो रिक्स लानानै फरायसाफोर जोंना आर्टिस्ट प्रडाक्सन खालामोमोन आरो ट्रेडिसनेल आर्टिस्ट प्रडाक्सन खालामोमोन। दा बे मोनसे खोब बाख्नायथाव बिथांनि मोनसे आखुमोन। बेबायदि मानसिया जोंनि हारियाव खोब साफा सानै बिदिल' दंसै दिनैनि समाव, आरो बेबायदि बैसोनि गैयानो होननानै बुंनो हायो जों दिनै। दा बिथाङा अबथिरा बेबायदि जिउ गोमानायाव बिथांनि न'खरा नङा, बिथांनि डिस्ट्रिक्टआल' नङा, जों दिनै सारा आसाम नाङै जों बड'लेण्ड आर्टिस्ट खोब गोसोआ जोंनि गाबखांदों आरो बिथांखौ जों गोसोखांदों, अरायबो गोसोखांगोन। बेनि थाखायनो जों बिसाया माखासे सावरायनायनि गेजेरजों, बिथांमोननि डिस्ट्रिक्टनि सावरायनायनि गेजेरजों बिथांखौ जों आरिमु जोहोलाव मोनसे बिमुं जों दिनै दोननो हादों। बिथाङा दिनै बर' हारिनि गेजेराव महरगिरिफोरनि गेजेराव बिथाङा अरायबो जुगामि जानानै थाथों। बिथाङा आरिमु जोहोलाव हिसाबै बिथाङा जोंनि गेजेराव अरायबो जोंनि गोसो गोरबोआव थांनानै थाथों। आं बेखौनो गसाइनि सेरावबो आर'ज गाबो आरो बिथांनि जिउमाया जाहाथे दिनैनिफ्राय बिथांनि जिउमाया जाहाथे गसाइनि सेराव आलो गोजोन थांनानै थायो। बेनि थाखाय आं गसाइनि सेराव गासै महरगिरिनि जानानै बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि जानानै आं आर'ज गाबो। दिनैनि समाव बिथांखौ गोसोखांबाय आरो दिनै नुजाफैबाय। दिनै सरकारा हारिमु आयदायाव जिखिनि खामानि मावगासिनो दं, जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि थाखाय जिखिनि खामानि मावगासिनो दं, आर्टिस्टफोरनि थाखाय मावगासिनो दं, जों खोब खावलायनो गोनां जायाखै। बिथाङा दिनै जोंनि बिटिआरनि सिफआनो जिखिनि दायित्व लानो गोनां लादों। बिथाङाबो दुखु फोरमायदों, पस्टबो होदों, आरो जिखिनि बिथांनि थाफानाय बिथांजों जिखिनि इएम दं, जिएम दं, बा बेबायदि एमसिएलएफोर दं, बिथांमोनाबो जिखिनि हेफाजाब होनायखौ जों नुनो मोन्दों बा बेयाव नांथाबनानै थानायखौ जों नुनो मोन्दों। निस्सय बिथांनि थाखाय सरकाराबो माबा मोनसे मावनानै होखागोन। बिथांनि मुङाव जिहेतु साबसिन आरो फावखुंगुर बिथांनि मुङाव बेबायदि बान्था जोङो दा थांनाय बिथां रुंसारि जानाय समावनो जोङो सारा आसाम नाङै जोंनि बिसाया डिस्ट्रिक्ट कमिटिफोरा साथि सावनाय जादों। बिथांनि मुंख्लंनि थाखाय जोङो आर'ज गाबनाय जादों। जोङो दा जिथु बाथि बड' फिल्म एवार्ड फांसन फैगासिनो दं, बिनि थाखाय जोंहा मिटिं जानो गोनां दं। बेवहाय जों गपाल स्वर्गयारिनि थाखाय माबा मावनाय जागोन नामा, बिनि सायाव जोङो सावरायनानै बिथांखि लानाय जागोन। जों दिनै बेखिनिखौ फोजोबनाय जाबाय।